Kamini je jumsage nukungo udah dal gue bang dal bidal mani gue je nukung ni coba so help mana awal di sini bertana ni kering lockdown ni dia ada kemudian NGO ni di sini coba apa sabun ni naikol mah bang Kamini leadership tengora sini पंचायत नि चेयरमैन वाइस चेयरमैन को दंगो ताई एनजिओ सोसाइटी नि बिजुमै कागोनि पुरो नों अरो नों को नों नोले जों दिनै बागबान उद्देश्य के जों अनेक दिन नुखा सिनि राजगत बासपाराव कयटा फेमिली दंगो फेमिली तो गोबां मानसि बाक्सुमाया तो के आठ फेमिली के बेलाय सुगिया सायाव दंगो कासे कोविड लॉकडाउन खलायजा जों नायनो माने बुंनो के आर्निबल माने तांगी सारनि आजिनाय करिङो मै जों आबजाना फेमिली नो माइरं 10 केजि आलु सेरसा दाल सेरसा समोसा रुबु जों बोनो किसुता साद्रप रिनेलि ट्राइतो लायकाता चिनियो राम सेनापति सोसाइटी वेलफेयर होते बस का सालगो मर गुंडे हाके सामुंदो खायजांना चिनि ते वान सुमा दङो जों अमो खायते साइतो नाय सुदो चिनि राजगादिया Sini आसे-पासे जरा तंनाय जों तासे सुबाय देमानो जों बन बे चाइटोगि दङ इनानि चाइटोनाय हायजेनो सारनि सिनि मुंके सेरागदे आन बुंखै सुबुद देबल तामो आदं संगत दं एमने आदं तो जों एक्चुअली संयाखौ सोसाइटिनि जों केमनो कुन संयाखौ जास्ट जों सोसाइटि फर्म खायके फर्म खाना आदं संयाखौ आं सेकेन्डारि मते केप संयाखौ जों जतन समान दङ